सिगाङाव बयखौबो आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे आसा खालामबाय बयबो मोजाङैनो दं जानांगौ। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। दाखालि आं मोनसे भिडिअ लाना फैखादोंमोन, बेयो जाहैबाय आयुष्मान कार्डखौ नोंथाङा गावनि मबाइलजों माबोरै बानायो। जाय बिथांमोना दासिमबो बे भिडिअखौ नायाखै बिथांमोना नैबे आई बाटनाव थांनानै नायनो हागोन। लोगोसे बिनि लिंकखौ डिसक्रिप्शनावबो होनानै होगोन आं। दिनै दाखालि बानायनाय आयुष्मान कार्डखौनो दिनै डाउनलड खालामनानै दिन्थिगोन आं। जाय बिथांमोना दासिमबो रोङा बिथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना रोंखायो मिन्थिखायो बिथांमोना भिडिअखौ स्किप खालामनो हागोन एबा दोननानै थांनो हागोन। आयुष्मान कार्डखौ माबोरै बानायो जाय बिथांमोना मिन्थिया बिथांमोना नायनानै लाग्रोनो हागोन। बिनि उनावहाय बे डाउनलड खालामनायखौ नायनानै लानो हागोन। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। आं बेखौ मबाइलनि क्रोम ब्राउजारजों बानायनोसै। नैबाव सार्च खालामनोसै। आं दाखालिनि भिडिअखौ एप्सजों बानायदोंमोन। एप्सजोंबा गोरलै जायो। आं दिनैनि भिडिअखौ नैबे वेब ब्राउजारजोंसो बानायबाय। नैजोंबा एसे बेले बेजे मोननो हागौ। बे मबाइलनि एप्सजोंबा इजि जायो। नोंथांमोना कमेन्ट खालामबा आं मबाइलनि एप्सजोंबो भिडिअ लानानै फैगोन। आं दिनै नैबे भिडिअखौ बानायग्रोनोसै माबाजों ब्राउजारजों। नैबाव सार्च खालामनोसै beneficiary.nsa.gov.in। बिनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होना होगोन। नोंथांमोना डाइरेक्ट बे पेजाव थांनो हागोन। नैबे पेजआ गेवबाय। ओमफ्राय बावबो मोननै अपसन दंखायो। नै मोनसे अपारेटर, मोनसे बेनिफिसियारि। बे बेनिफिसियारि होननानै नों आं पाब्लिकफोरनि थाखाय जाय बिथांमोना आइडि गैया एबा रेजिस्टार गैया। नैबाव बेनिफिसियारि एबा रेजिस्टार थालायनाङा मबाइल नाम्बारा। नों दसेनो अटिपि होनानै लगइन जानो हायो। नैबे अपारेटरनिबा रेजिस्टार थानांगौ बेयावहाय। बे जानला मोनला जानोबो नागिरा। नैबाव मबाइल नाम्बार होनोसै। ओमफ्राय मबाइल नाम्बार होखांनायनि उनाव नैबे भेरिफाइआव होना होनोसै। मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन। नै फैबायबो। आं बेखौ कपि खालामना लानोसै। ओमफ्राय नैबे अटिपिआव फिलआप खालामनोसै आङो। पेस्ट खालामबाय। ओमफ्राय नैबाव केपचा दं। नैबे केपचाखौ जेरै दं ओरै फिलआप खालामनांगौ। स्मल बा स्मल, केपिटेल बा केपिटेल, ओमफ्राय नाम्बार बा नाम्बार होनांगौ जेरै दं ओरैनो। आं फिलआप खालामबाय केपचाखौ। अटिपिखौ होनानै केपचाखौ फिलआप खालामबाय। बिनि उनावहाय नैबाव लगइनआव होबाय। नै ओंखारबाय। सिगाङाव नैबे स्किमखौ सेलेक्ट खालामनोसै। स्किमा ओंखारखादों नै PMJY बेनोखा। बावनो थानो होनांगौ। आरो जुदि बाव सेलेक्ट खालामबा सेलेक्ट जाखायाखैबा होमबा PMJY आव होना होदो। ओमफ्राय नैबाव स्टेट सेलेक्ट खालामदो। ओमफ्राय साब स्किम बाव मोनथाम अपसन दं नै। मोनसे आसाफोरनि, ओमफ्राय मोनसे नैबे अगनबादि नामा, ओमफ्राय नैबे NFSA बेयो रेशन कार्डनि। बाव होना होदो। जोंना रेशन कार्डजोंसो बानायगोन नालाय। ओमफ्राय नैबाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। गावबागाव डिस्ट्रिक्टखौ। ओमफ्राय सार्च बायाव होदो फेमिलि आइडि माने रेशन कार्डनि आइडिजों। नैबाव फेमिलि आइडि लिरनायाव रेशन कार्डनि नाम्बारखौ होदो। आं थाब होनोसै। ओमफ्राय रेशन कार्डनि नाम्बारखौ होखांनायनि उनावहाय नैबाव सार्चआव होना होनोसै। नैबे सार्चआव होना होनोसै। रेशन कार्डनि नाम्बारखौ आइडिखौ होखांनायनि उनाव नै ओंखारबाय। जोंनि न'खराव माने माबानि दं, साब्रैनि दं। बेवहाय सानैल' जादोंमोन। दाखालिनि भिडिअ आं नैबे सासेनिखौ बानायदों। नैबे 3 नाम्बारनिखौ, नैबे 3 नाम्बारनिखौ, नैबेखौ। दिनै बेखौनो आं डाउनलड खालामनानै दिन्थिगोन। डाउनलड खालामनाया जोबोर इजि। बे जेनिखौ बानायगोन नैबाव डाउनलडनि नैबाव डाउनलडनि लग' दंखायो नै। बाव क्लिक खालामना होनांगौ। आं खालामनोसै। ओमफ्राय भेरिफाइ खालामनांगौ नै। आधार नाम्बारा बाव जाखाबाय नैबाव। लास्टनि 4 डिजिट देखायदों नै। बे सिगांनिखौ X होना होदों सिनायिनि। ओमफ्राय नैबेखौ भेरिफाइआव होना होनोसै। ओमफ्राय नैबेखौ कनसेन्टखौ फरायनो हागोन।
ओमफ्राय नैबाव येस आव टिक मार्क होनोसै ओमफ्राय एलाउ आव होनोसै ओमफ्राय नैबाव माब्रै माबा खालामो भेरिफाइ खालामो नै मोनथाम दंबाव आधार OTP आधार फिंगारप्रिन्ट आधार आइरिस माने नैबे फिंगारप्रिन्ट डिभाइस थानांगौ फिंगारप्रिन्टजों बानायबा ओमफ्राय आधार आइरिस बेबो डिभाइस थानांगौ बे जुदि जोंनावथ' डिभाइस गैखायानो बेनिखायनो जों OTP खौ सेलेक्ट खालायगोन जायना OTP माने मबाइल नाम्बार गैया बेफोरनि थाखाय बियो आं बेखौ कपि खालामनानै लानोसै OTP आ फैबाय OTP आ मोननै नांगौ जाय मानसिनि आयुष्मान कार्डखौ डाउनलड खालामदों बे मानसिनि आधार कार्डजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव OTP फैगोन मोनसे ओमफ्राय नों दहाय फार्स्टआव जे मबाइल नाम्बार होनानै बानायजेनदों लगइन जादों बे मबाइल नाम्बाराव OTP थाङो बेखौ मोनसे नांगौ मोननै नांगौ OTP आनो आं थाब फिलआप खालामनोसै हारसिं लडिं जाबाय नै ग्रीन टिक देखायबाय माने जाबाय OTP आ भेरिफाइ जाबाय ओमफ्राय बेनि उनाव नैबेयाव ऑथेंटिकेट आव होनोसै ओमफ्राय लडिं जाबाय नै नैबेनो ओंखारबाय नै बेनोखा बेखौ डाउनलड खालामनांगौ साथामनि ओंखारबाय साथामनि जाखानाय नालाय बे डाउनलड खालामनो हानोसै नालाय बेखौ देखायबाय ओमफ्राय नैबाव जेखौ बानायगोन बेखौ टिक मार्क होनोसै नैबाव खनायाव नै बेखौ डाउनलड खालामगोन नालाय बेखौ टिक मार्क होबाय आङो ओमफ्राय नैबाव ओंखारबाय नै ओरैहाय लेफ्ट साइडजों ओंखारदों ओमफ्राय बेखौ नैबाव डाउनलड दङ बे डाउनलडआव थुना होनोसै ओमफ्राय डाउनलड साक्सेसफुल जाबाय नै ओमफ्राय नायनोबो हानोसै PDF ब्राउजारजों नैबेनो नै जाबाय डाउनलडबो जाबाय जाय बिथांमोना जाखांबाय बिथांमोना डाउनलड खालामनो हासिगोन जाय बिथांमोना आयुष्मान कार्डआ दासिमबो जायाखै बिथांमोना आं सिगां लाबोखानाय भिडिअखौ नायदो आयुष्मान कार्डखौ माबोरै बानायो बिनि लिंकखौ आं नैबे डिसक्रिपसनाव होनानै होदों जाय बिथांमोना दासिमबो जायाखै बिथांमोना बै भिडिअखौ नायग्रोदो बिनि उनाव नैबे डाउनलड खालामनाय भिडिअखौ नायबानो जाबाय डाउनलड खालामनाया जोबोद इजि थाब जायो दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों थेंक इउ